जागोन दे बरसा लोगोफोर फैदों नोंखौसो मैगं खानो लोगो लानो फैदोंमोन सम दंबाथ' बरसा मैगं खानो थांनो फैनायालाय माथो गंसेबो खादाखौनो लाबाखैसै जों लाबनो बावगारबाय बरसा नोंनियाव जमा लासिगोन दे र' नोंसोर जेरै दं खादाखौ लानानै फैनि नों आब'आ बे दैजोंफोरा रुमखौ जोंनि थां दे नोंसोर जेरै दं आं मैगं संहैनि Orang nusle, sama-sama. मैगं खानो थांनो फैदोंमोन र' आदा Wah, mereka kan nang nusle. बै सिमांमोननि बारियाव Thangna थाफै मोनागोन. जालायबायना हरखौदो थांनो आदा नों हरखौ गाज्रि मानसिनो मिथिनानै हरखौदो मानो लोगो जाबाय थायो Eh, berbok sita, workout dulu kesanin mau zain bela. फै लोगोफोर थांसै थौ सिगांलाय माथो बेफोरबायदि नङामोन बिदि नङामोन हरखौदो लोगो जानानैनो मानसियानो सोलिलांथारबाय नोंसोर हरखौदो लोगो जानायखौ बादा होनो हाया आरो बिखौ बेसेबांबा बार बादा होबाय बिखौ बादा होबाथाय न'खरावसो दावराव जायो होमबालाय बादा होयियानो मोजां दे हाय फाग्लिफोर बेफोरखौ नायबाय थानांला हनै अरगेंआ मोसौ होनो फैदों नंमारगोसो दा फाग्लाया बरसाखौ नुहुरबा बिखिसो फैलायसिगोन फैलै सान्दुं गोसाफ्राव मोखासो गोसोम जालांसिगोन आं बिनि थाखायनो माथो दै गोलैनाबो गोलैयाखैलै सोर सिख्लाफोरलैसोलै ओ माथो बरसामोनसो रायलायनि र' मा खादो बरसामोन दिजे खादो र' अरगेंआबो जोंनो मैगं खानो फैदों नामा ओइ आं मैगं खानो फैयाखै आं नोंसोर रिजाल्टखौसो सोंनो फैदोंमोन नोंसोरलाय रिजाल्ट लाबानो लायाखै रिजाल्ट मानि नोंसोर बेखौनो बावबाय थाखोनि एग्जामालाय माथो दाखालिनो होदों माथो रिजाल्टखौ जों लाबाय अरगें नाब्ले नोंखौ थगायदोंसो नोंलाय लाबोना लायाखै आंबो लाबाय आंनियाबो मोजाङानो जादों गायग्रा नोङो दाला ओइ माबा ओइ बरसा थोसिगोन खोमा थांसै ओं थोसिगोन थौ मोनाबिलिबो थांसै फै अरगें नोंबो थांफानोसैबा थौ मोजां बुङा मायो मेरगम बिनानावा आंजों समायगोन ना समाया बेसेबां बुंनांगौलै समायगोन दे मोनगोन बासि नोङो मालाय जेराव थाङो अरगेंजोंसो जमा माथो आंबो नुबाय थायो बिसोरखौ आंबो बिसोरखौ नुबाय थायो हले आंनाय बायदिबा उरखाव नों मेरगम बिनानावखौ मोनगागोन बायदि मोनदोंलै आं गोमजोर सालाय हमथाना बाथ्रा बुं बे जोनोमाव मेरगम बिनानावा आंनि अनगा रावजोंबो जुलि जानो हाया हनै उरखाव दा मेरगम गुमै फैदों
बोरो फैनो बेखौ फैथों दसे गोजोन लाफैथों डिरेक्ट दसे बिनो ओइ उरखाव हायोब्ला मेरगम बिनानावखौ दिनैनो बिना लाखादो ओइ जाम्बाफोर सिरि थादो सम सफैब्ला बेफोरो गासिबो जाजोबगोन वर फैबाय मेरगम बिदि सोबनोबा ओइ मा जोङालै मेरगम जोंगा नोंला खोमालै सलाया ओइ बुरबक गिरि थरसेखौनो सोबोनाया सोबलालै आं ओइ नेब्ला ने बोरमाया सोरांनो खामाव लाबोदोंमोन ओइ हारसाफोरनिमोन कामा मिट जादोंमोन आरो लाबबाय था बेबायदिनो जोंना लाबनो मानो जों लाबोला एबार आं हारसिङै थाङा नोंसोर गासिबो लांफाजोबगोन हागोन ना हागोन ओइ मेरगम ने बहा थांदोंमोन सानसे नुवाखै माथो ओइ आमाइ मोननाव थांदोंमोन मानथो नांगौमोन मानो नांगौमोन दे मैया बेब्लाया जोंनो बोरमा मासे खावना जानो फैदों नोंबो थानायबा मोनजागौमोन ना जाम्बाफोर फन हरनायामोन नामा जाखांना दासो खोन्थानो गोरों जादों ओइ मेरगम सिन्था दाखालाम नै बे नेब्ला थासान्दियाव नेब्ला होमबा दावराव मासे लायमानोसै मेरगमखौ जाहोनोसै उरखाव आं थांसै नामा बेलेगाव थांदोंमोन आङो थौ जोंलाय मा खालामबाय थानो बेयावलाय ओइ लोगोफोर दावराव बोरमा लायनो गोनां हले बावगारना दै Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. Everybody ask me how I know. I smiled at them and said she told me so. Everybody ask me how I know. She told me so. फाग्लासो साइकेलानो ब्रेकबो गैया साइकेला फाग्ला नङा दे अरगें फाग्ला ब्रेक लाबोनो लानो हाया आरो जाबाय दे मानसि लाखिनो होदोंमोन माबा अरगें नों फरायसालियाव एडमिसन लाखांबाय नामा आंबो लाथ'वाखैमोन लानायालाय नै साननैसोनि गेजेरावसो लानाय जागोन जाया मा मानसि नांगौमोन आंबो लाथ'वाखैमोन अरगें आंना लोगोफोरा दाखालि लाजोब्बायमोन बेनिखायनो फरायसालियाव नोंजों थांफागोन सानदोंमोन जागोन दे आजिखालि थांबा फरायगोन नाबो दासो बुंनो मोनबाय नालाय होनबायना आङो आजिखालि थांबा फरायगोन
माथो जोंनिया फरायसालियाव रिजाल्ट होबायनो सोर खोन्थानानै मोनलाय मैया मिरगमा खिन्थादोंमोन होमबा गाबोन थांनो नामा Tahu bidibayalah gaban tang sih, nama aku muncul lah. Saya gaban tang saya. Urkau, आंखौ अरगेंआ बुनो होसोबोदोंमोन। मानो माबा अरगेंआ लामा ससेयाव बरसादो रायलायबोदोंमोन। बे बाथ्राखौ नोंनो खोन्थागोन होननायखाय आंखौ बुनो होसोबोदो। फैथों सालाया सोरनि मोजां मोनलायनाय रायलायनाय बायदि नुदों फैथोंल' बेखौ बुग्लिजोबनांगौ Faitung salahku buglizjob nang. नों आंखौ मा दायनि थाखाय एदावबोनाय? उरखाव आंनो जेबो बुस्थु गैया नों जोंनि गेजेराव दाफै सुथुर गैया नाफैदो आंनि बरसाजों रायलायनानै नों सुथुर गैया नाफैदो उरखाव नों गोरोन्थि बुजिदों दाबो सम दं बाथ्रा सोलायफिन सम जेबो सम गैया समा नोंखौ बुग्लिनायनिसो Orang kau. Salah kalian mati menkulai. Kau kali sana kau borsa arang ni kita siap berlap story dia. Deng sanjang mudang logoso best friend. Kau andi ni macam apa sanbai. Deng baju utkari mancina angi best friend borsa kau malah babu juga. Biasanya mah angka sedih neng borsa kau mana. Urkau. जोंखौ सासे मानसियानो एसेबां बुग्लिनानै थांबाय urkau नों सिन्था दा खालाम बेखौ नों सानसेबाबो सम होननानै बुगोन Oh, माथो फरायसालियाव थांनो सम जाबायानो अनसुखौ फन हरनि र' हेलौ अनसु दिनै थांगोन ना थाङा फरायसालियाव ओंखाराखैनो ओंखारनोसै नोंबो ओंखारना फैदो जोंहानिसिम दे होमब्लालाय दे Ini belah, kau waktu apa sebelah? Dia telepon oleh.
Hello. Oh, kau mau sudah besok gila? Oi, Roro, oंखारबाय दोङो नै गस्ला गानबानो जाबाय स्लिम बारसो दोङो नैबे नोंसोरनि समावनो थाब फै Roro बेयावनो थाबाय था एसेबां गोबाव नेनांगो जानाय लोंनायाव थाबाय गोबाव जाबाय दालाय माथो जाखो मेरगमालाय फरायसालियाव थांनो होनदों थांनो होनदोंमोन न'आव हाबलांसै बावरगे दाबो जाया आं सफैलाय लांबाय अनसु सफैबाय दे जिरायलै लंपेन्ट गानखाबाय आं गस्ला गाननो जाबाय गस्लाया गानबाय जुथाया लाबाय मुजाया बाहाबाय इथिंबो मोजां सुगानिया बरसायाबो फरायसालियाव थांगोन होनदोंमोन बावनासो दं आं दाख्लैनो खोन्थाखादोंमोन दाबलाय माथो जाखो हाबलां मा खालामदों आब'? खानजिबुरै जाबाय दं र' फै जिरायफै दे उरगें बेयाव जिरायथ' जागोन दे माथो खबरमोन अरगे माबा आब' नोंसा बरसायाबो जोंजों फरायसालियाव थांफागोन होनदोंमोन बेखौनो लोगो लानो र' नोंसोर होनबा जिरायथ' आं बरसाखौ लिंना लाना फैनि माथो अरगे मोनसो मा खबर अरगे औ मोजाङानो माबा बरसाया जोंजों फरायसालियाव थांफागोन होननायखायसो बेखौ लोगो लानो फैदोंमोन अ हामदो दे ओमफ्राय नोंसोरनियालाय रिजाल्टआ मोजां ना हामा मोजाङानो नोंसोरलाय लाबानो लायाखै जों दिनैसो लानो थांनो सानदों ओइ मेरगम मा खालामदों माथो उरखावमोन सफैबायानो दे जिरायफै र' होमबा नोंसोर जिरायथ' आं ओंखारबाय नि दे होमबालाय नोंलाय बेयावलाय मा मोनफायदो आं जेराव खिथाया नोंनो मानो नांगौ Mas fैदों अरगे मोनसो फैबाय र' होमबा नोंसोर जिरायथ' आं फरायनि अरगे नों बांद्राय खिथिबाय दोङो नोंखौ मालाबा आं जेबो बांद्राय दिन्थियाखै फैया मायदानो हायोबा नायनि नोंखौ
बेदरखौ जाबाय थांसै नोंखौ सानसिम मावलाबा नोंहा बिसोरजों मा सुथुर दै बेफोरखौ बादो माथो बिसोरलाय दाख्लै लादो होन्दोंमोन आं हारसिं जानायखौ नुदोंमोन एसेबां गोबाव